बैनोनो इगनोर खाइयो हिनै बखा दुखु नांजागै तंखाइनके एलन फिल खाइवै तंखाइनके ओ भिडिअ पाइ थाक जरानाय तंदि दलर ओ भिडिअ निनि मकल फियगरिवानो ओ संसारनि गोबांमा बरकनि इमांनो सोबायै रोखा आथाइसा ककसे आबंखा बैरकता महिनो केबोनो तलाव खिख्लायनानि नायखाइनके वानसुगैनादि नोंताबकबो आ बरकनि से कुसुगो तंखहिनै लाकमाव कुनो दिनोफानो केबोनो बेकार कुनो कामसु गियाहिनिता हिंदी तामन हिनके नष्टंजाक गरिफानोसे सालवो दुइबार करेक्ट टाइम दिवो काइसा सम हाइसि चिनो आलाक माले नांग्या को हिनके खरय नानानि नायनाय आ बरक र आबागै नों सेकेयार के तंगनानि नायदि दल र केबोनो इगनोर खाइ तंखाइनके बखाता बायदि तंगै हिनके बरक रक बिनि सागो तंगमानि से मरक मानैनो न इगनोर खाइ रिवो लाकमाने आ केबें मंगनो बरकनो फुनुगो बसगांगो हिमनानि लामा आ केबें मंगनो फुनुगो बरकनो थांगै तंगनानि लामा आ नायथक मोखांनिस्ले आ काहाम तमंसि कोतरंकुगो आ गोरिनिस्ले आ जरासि कोतरंकुगो निनो आ देहरनिस्लेबो निनो आ लाकमासे कोतरंकुगो आबागै दल्लो निनो आ लाकमानो सि बरम रुनानि खाइदि बैनोनो तामोहिन बैनोनो तामोसा आबोनो बखाता रुदि तांगै हिनके ओ संसारो काहाम नायनेनिसे हामिया नायनेसि गोबांकुगो हामबाय दलकनो ओ भिडिअ पाइ थाक जरा नाय तंमा बागै आनि चेनेलो कतालंग तंगाके चेनेलो सब्सक्राइब खाइरिदि भिडिअ काहाम नांजाखानके तलाव कमेन्ट खाइबो साइमानो त्याने ओ भिडिअ नाय तंमा बागै नरनो बेलाय बेलाय हामबाय आफारो दलरो।